हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ जाय नोंथांमोना SSC Gd आव एग्जाम होनो गोनां दङ अनलाइन थ' नोंथांमोननि थाखाय गोदान अफिशियेल नटिफिकेशन होदों दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि नोंथांमोना जबनि आपडेट मोनबाय थानो दा लोगोफोर बायोमेट्रिक्स खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो हागोन बा नोंथांमोना एटेन्ड जागोन दा लोगोफोर दा बेखौ मानो होदों आरो मा खालामनांगौ नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौनो होनो आखायाव लादों बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय SSC Gdनि एग्जामा 16 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन बेनिफ्राय लोगोफोर आसामनि एबा नर्थ इस्टनिया दासिमबो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै बेखायनो जोङो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायाखै दा अब्लाबो नोंथांमोना एडमिट कार्डनि स्टेटास नायनोब्ला थ' नोंथांमोना बेयाव फैनानै थ' नोंथांमोना बे मोनथाम सिनाव थुबानो जाबाय दा बेनिफ्राय जोङो एडमिट कार्ड जोङो नायनो हायो थ' बेखायनो जों एडमिटआव थुदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा मोनसे रिजन थायो दा बेखायनो जों नर्थ इस्टआव फैनांगोन दा जों नर्थ इस्टार्न रिजनाव जोङो बेयाव थुनाय लोगो लोगो थ' नोंथांमोना एडमिटनि गासै माने डिटेल्सखौ लानो हायो बेजों लोगोसे अफिशियेल नटिफिकेशन बेनिफ्रायबो नोंथांमोना लानो हायो आरो नङाब्ला नोंथांमोना गाव लगइन खालामनानै गावनि प्रफाइलनिफ्रायबो एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामनो हायो दा बेयाव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों SSC Gdनि सायाव एडमिट फैथ'वाखै जेब्ला फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना लानो हागोन आरो बे दायो स्टेटासा जाबाय लोगोफोर बेनो जाबाय स्टेन'ग्राफारनिसो थ' नोंथांमोना बेयाव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नायनो हागोन एडमिट कार्डनि बागै दा लोगोफोर नोंथांमोना फैनांगोन अफिशियेल वेबसाइटआव दा बेयाव जों लेटेस्ट निउसाव नायनांगोन एग्जिट भेरिफिकेसन दा नोंथांमोना बेयाव नायदो क्लिक खालामनानै गासैबो जायफ्रा SSCनि सायाव एग्जाम लिरगोन थ' नोंथांमोना माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन फल' खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना लगइन खालामनानै अनलाइन एग्जाम होनो हासिगोन होननानै इम्परटेन्ट नटिस होदों दा बेनो जाबाय बायोमेट्रिक्स दा नोंथांमोनखौहाय भेरिफिकेसन खालामगोन एग्जामनि सिगां जाय नोंथांमोना SSC Gd एग्जाम हैनो थांगोन अब्ला नोंथांमोना एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोनखौहाय मा खालामगोननो बेनो जाबाय भेरिफिकेसन एबा बायोमेट्रिक्स खालामगोन दा बायोमेट्रिक्स होनाय लोगो लोगो नोंथांमोनखौ ओरैबायदि खालामगोन जाय नोंथांमोना एग्जाम होनो गोनां दङ केन्डिडेट दा नोंथांमोनखौहाय लाइन खालामनानै थ' नोंथांमोननि फट'ग्राफ आरो लोगोसे लेफ्ट टार्म इमप्रेसन लानाय जायो अब्लासो नोंथांमोना एटेन्ड जानो हायो बा नोंथांमोना लगइन खालामनानै अनलाइन एग्जामखौ होनो हागोन दा बे प्रसेसखौनो होनदों लोगोफोर बेखायनो नोंथांमोना गासैबो बे बायोमेट्रिक्सआव नोंथांमोना एटेन्ड जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोननि एग्जामा लगइन जागोन आरो नोंथांमोना इजिलि थ' नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो हागोन SSC Gdआव थ' बेखायनो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होबाय थ' नोंथांमोना बुजिनो हागौ एबा बुजियाबो जानो हागौ बेनो जाबाय बायोमेट्रिक्स दा बेनो लोगोफोर बायोमेट्रिक्स होनाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय ओरैबायदि खालामगोन एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोनखौ भेरिफिकेसन खालामगोन बेखायनो ID लांफाथारनांगोन आरो नोंथांमोननि फट' एन्ड लेफ्ट टार्म नोंथांमोनखौ लानाय जागोन थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनिफ्राय लोगोफोर SSC Gdनि जेब्ला एडमिट फैगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन बेखाय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन